दा जोङो बेनि थाखायनो फैनो गोनां जादों नैबेसिम नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायगोन दे मैया प्रेस रिलिज होनायनि गेजेरजों जों जाखिनि मोनथिदों ओमफ्राय बेखौ जोङो दिनै फैनानै मोनथिफैबाय आरो गावनियावनो जों सोंनानैबो मोनथिबाय आरो लोगोसे काउन्सिलनि मेम्बार बिथांमोनावबो जों सोंनानै गमामायैनो मोनथिबाय गासै माबायानो नंखाय बेबायदि बुंदों आरो सारा जों बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों सारखौ एरख'नायनि थाखाय जों केडार हिसाबै बेखिनि आरो जों बेखिनिखौ बुंगोन माने जोङो बुंबोबायसो थादोंमोन जेनेबा सारमोना खौसेयै जोङो खामानिखौ मावलांनांगोन आरो जोङो हायेनाव थानानै नांनाय आदबा जेन'बा सरकारजों सावरायाबा सरकारजों जेबो रुलिं गभर्नमेन्टजों जेबो सावरायाबा सोरबा गभर्नमेन्टआ फैबाथाय जों सावरायगोन बेफोरबायदिहाय सोरबा बायदिया दङ खिन्थु बेबायदिहाय जों जुदि आफादा बेफोरबायदि थाबाय थायोबा जोङो रायजो राजाखौ थगायनानैल' दोननाय बायदि जाहैगोन जोंनि गोसोआव जों सानो केडारफोरा लिडारफोरखौ जोङो आफादखौ जुदि सरकारजों सावरायनानै जोङो माबा मोनसे फिथाइ थायहोनोबा जोङो माहारियारि आफादफोरजों सावरायनांगोन सोरबा जोंनि बर' हारिनि गिदिर गिदिर इन्टेलेक्सुवेलफोरजों सावरायनांगोन जेनेबा मा मावजानो लुगैमारदों आफादखौ नांमारगौना नांमारा ओमफ्राय जुदि जोंनि बर' हारियाव जुदि माबा मोनसे मोननांगौबा बेखौ जोङो माखासे मा होनो सोरबा आफादजोंबाबो नांनांगोन बा धरना होबाबो होनांगोन माबा मोनसे मोननो थाखाय बेफोरबायदि जेनेबा खालामनांखागौ हिसाबै जोंनि आफादखौ जेनेबा नांगौबा जोङो रायजो राजाखौ सोंनो नांगोन आरो नांगौबा जोङो सरकारजों सारमोना सावरायनो थांथों बेखौ एसे दावगालांजानोसो जों लुगैदोंमोन आरो सारमोनखौ दिनै खिन्थु नंखाय ओरैनो एलिगेसन लाबोनानै सारखौ आफादनिफ्राय बोख्लायनायखौ जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो माने आफादनिफ्राय बिदि